Hello guys, welcome to my YouTube channel. नै आं दा नोंसोरनो बार्थडे पार्टी सेलिब्रेशननि थाखाय मा मावगासिनो बेखौ देखायनि। नायलांबाय था। खासिमोन बयलारसो। नै रायजोफोर बार्थडे बया बेनो आसलानो गारि नारखावगासिनो बिन्दासखा दे नायलांबाय था। र' नोंथांमोननो आङो बेलुन साजायनायनि माबाखौ देखायनि माबायदि साजायदों नायलांबाय था। नै आलासिफोर दं, बिबैमोन बिसोर बार्थडे बयनि बिबै, ओमफ्राय नैबे बिमाय। जायगाया बेयावनो नायदो र'लै र' फैसा जानायखौ नुवाखै कमेन्ट खालाम माबायदि नुदों रायजोफोर। ओंखाम जाना फैदोंलै दासो। दाउ गोदाग्राफ्रा सानैखा आसोलफ्रा जादों मिलायखायो। ओंखाम जाना फैदों दासो दंबावो देखायगोन आं, नुलांगोन नायलांबाय था। दाउ खासि এটা কোট পাইছে আর কাটা বস্তু এটা না এরকমটা বন্দ্রাইটা নাই বন্দ্রাইটা আছে এখন কোটা বস্তু এই যে টামাটা চাইনিজ নাंगौ रोंगोन ना रोङा ना नांला सिखाखौ होनदां बेनो गोबौखा नै मालाय उनखादों। बोराया दाखालि आंखौ खानाय सिननायखाय मोजां नुदों जालायबावो नौरा बे बोराया सासि नुदों होनबानो गावखौ नायदों बायदि खनसेनो सिखाथेबाय थानो हायो बे आसलखौनो दांबायलै आसलखौनो दांबाय थावनाय नङा जि जाग्राबो थाव बेलुना बेरफुजोब्बायलै नोंना Tona di sidangan nah. Medium. अपारेशन खालामबाय आरोना
question. Kita aku nu দিব হ্যাঁ এটা কুয়াতে ভরাম लाइटआ खमजुरि जादोंलै रायजोफोर नुवासैबो नै बार्थडे बयखौनो स' बेनि थाखाय नोंथांमोननिसिम सरि बिनाय थाबाय ओमफ्राय जोंहा बार्थडे बयआ केकखौथ' हाखांबाय बेनि उनाव मा दंबावो बेखौ देखायलांगोन आं दे रायजोफोर नायलांबावदो Nih nak orang ni ku. Wah. Udah ni. Deh. Kep sih mabak tu kep. Hansla. Lupa
an thapte ke mama. Chip đường phút hộ. Phút hộ ra phút hộ bay trái cần kìa. Ơi, cái đâu lại? Mà đi bôi. Mà mình cũng phô đồ đó. Chắc vậy. Mà thứ ta cho mình xuống ra nào. Đi. Đi ship ra. Nè, đi. Anh đi. Đi, mua đi.